सिगांथाराव आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे आङो दायो खैला मैला बाजारनि साखाथियाव जोंनि ब्रादार रंजालुनि हाबा दङ आरोना। बे ब्रादार रंजालुनि हाबायाव दंफैयो। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबगोन। नोंथांमोना दिनै सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनै गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै होनो हागोन। नोंथांमोना दिनै आंनि भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो नुलांजोबगोन आरोना। संनाय खावनाय जानाय लोंनाय गासैखौबो आङो सिङाव थांगासिनो दङ दायो। ओरैबायदि मोजां बानायदों आरोना, नै गेटफोरा नायनानै लानो हागोन। आङो सिङाव थांनि। Anjala banyak kan kita youtuber. Nah, नैबेयाव फुरा जानाय लोंनायनि थाखाय बानायनानै दोनदों आरोना। नैबेयावहाय ओरै लेफ्ट साइडनि मोनसे साहा लोंनायनि थाखाय बानायनानै दोननाय जादों आरोना। आरो बैयावहाय बेबायदिनो ओंखाम जानायनि थाखाय फेसिलिटिखौ बानायनानै दोनदों। दा नायनानै लादो लोगोफोर, नै बेबायदिनो ओंखाम जाखाङोब्ला बेबायदिनो बेयावहाय रेस्ट लाफैनो हागोन। बेबायदिनो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाननो बेबायदिनो दान होलांनो हागोन आरो नायनानै लानो हागोन। नै ओरैबायदि मोजां बानायदों आरोना, नै नायनानै लादो। दायो अराव दुमसिगोन आरोना। अराव दुमनानै बेखौ हांनानै दा बेयाव नायनानै लादो लोगोफोर, बेयाव मरकुट संनाय खावनाय आरोना। बेयाव बेदर संदों आरो बेबायदिनो मैगं थाइगं लाब्रा आरि बायदिसिना बानायदों आरोना। नै दायो हिन्जाव गोदानखौ बरायनो थाखाय बेबायदिनो गेटआव रेडिल' जानानै दङ। नै लोगोफोर, हिन्जाव गोदाना सफैबायानो। नै नायनानै लानो हागोन लोगोफोर। हिन्जाव गोदानखौ बेबायदिनो गेटआव बेबायदिनो आथिं सुनानै बेबायदिनो पाउडार बायदिसिना फुननानै होनाय जागोन आरो बिनिफ्राय न'आवहाय लानानै थांगोन आरोना लोगोफोर। दायो नायनानै लादो लोगोफोर, नै बेबायदिनो हिन्जाव गोदान लागोफोरा फैगासिनो दं आरोना। हिन्जाव गोदान लागोफोरखौ बेबायदिनो बेमजों आरो मोसानायफोरजों बरायनानै लाबोदों। नै नायनानै लादो। बिसोरो गासैबो हिन्जाव गोदान लागोफोर आरोना। नायनानै लादो। नै
नायनानै लादो लोगोफोरनि थामाम हिन्जाव गोदान लोगोफोरा दायो ओंखाम जागासिनो दं आरोना लोगोफोरनि बे गासिबो हिन्जाव गोदान लोगोफोर आरो अब्ला नायनानै लादो लोगोफोरा आं खाथियाव देखायगासिनो दङ नोंथांमोना नायनानै लादो हिन्जाव गोदान लोगोफोर आरोना गोथाव ने गोथाव जादों दा एसे ने आस्सा जोंनि खैला मैलानि ओंखाम ओंख्रि संनायफ्रा मा रोखोम मोजाङानो दा ने आस्सा दे अब्ला जाबाय थादो दे आं नोंखौ गोदो थुक्राझाराव नुबाय थायोमोन उन्दैयाव मोजाङैनो दङ दा ने दाबो बेयावनो दं थुक्राझारावनो आस्सा दे अब्ला जाबाय था हिन्जाव गोदानखौ आङो नोंथांमोननो मोजाङै खेबनानै देखायगासिनो दं आरोना नायनानै लादो नै ब्रादार विलियामाबो डेन्जार खा दामनाया बेमफाथिनि माइस्टार आरो बियो नायनानै लादो ओमफ्राय नै बिथाङाबो बिराद गिदिरखा ओरैबायदि गलायखौनो लाखादों बिथाङा खोनाबाय दा जाखांनायनि होनायसै गुवाहाटि सारियालिनिखौ ससे दामलाय ब्रादार देलाय